दुलाराय बर'आइज अनसाय आफादनि खुंगा 17थि नै बोसोरारि जथुम्मा आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 19थि बोसोरारि जथुम्मा बे सानथामनि हाबाफारि लादों 16, 17 आरो 18 2023 जानुवारि बे दानावहाय बे सानथामनि हाबाफारियाव दिनैहाय गिबि सान गिबि सानावहाय गिबियावनो जोङो मेन गेटखौ ओपनिं खालामहोबाय 8:30 बे मेन गेटखौ रितु प'लब बर'आ जुनाइनि इसिअ सार बिथांनि आखाइजों जोङो बेखेवनाय जादों। बेनि उनावनो स्वच्छ अभियान इन'ग्रेसन बे हाबाफारियावहाय जोंनिनो साखाथियाव थानाय देकापाम मेडिकेल नि इनचार्ज माननीय डक्टर सुसि पानियां बिथांनि आखाइजों जोङो बे स्वच्छ अभियान बे हाबाफारिखौ जोङो बेखेवनाय जादों। आरो बिनि उनावहाय लोगो लोगोनो जोंनि आरसिनि आफादगिरि ललित चन्द्र बर' बिथांनि आखाइजों भलन्टियार केम्पखौ जोङो बेखेवनाय जादों। बिनि उनाव दुलाराय बर' हारिमु आफादनि डेलिगेट केम्पखौ जोङो एसबि बड' हाइ स्कुलनिनो गाहाय फोरोंगिरि सनेस्वर बसुमतारी बिथांनि आखाइजों जों बेखेवनाय लादों। आरो बिनिफ्राय दुलाराय बर' आइज अनसाय आफादनि डेलिगेट केम्पखौ जोंनिनो धेमाजि जिल्लानि जिल्ला परिषदनि सोद्रोमाजो मानजाथाव सुभारानि बसुमतारी बिथांनि आखाइजों जों बेखेवनानै लाबाय। बिनि उनावहाय गेस्ट हाउसखौ जोङो माननीय जुनाइ साब डिभिजननि एसडिपिअ मिस्टार भार्गव मणि दास बिथांनि आखाइजों जोङो बे गेस्ट हाउसखौ बेखेवनाय हाबाफारि फोजोबनाय जाबाय। आरो बिनि उनावहाय मेन पेन्डेल जिहेतु जोंनि बे सानथामनि हाबाफारिनि गिबि मेन पेन्डेल बे मेन पेन्डेलखौ जोंनिनो लखिमपुर 14 नम्बर लखिमपुर बियाबनि एमपि माननीय प्रधान बरुआ बिथांनि आखाइजों जों बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जाबाय। बिनि उनावहाय डाइनिं हल बेखेवदों जोंनिनो जुनाइ हालामनि UN हाइ स्कुलनि उपेन्द्रनाथ हाइ स्कुल बे हाइ स्कुलनि हेडमास्टार भुमिधर बर' सारनि आखाइजों जोङो जोंनि बे डाइनिं हलखौ बेखेवना लानाय जादों। आरो बिनि उनाव जोंना दुलाराय बर' हारिमु उपेन्द्रनाथ हाइ स्कुल बे हाइ स्कुलनि हेडमास्टार भुमिधर बर' सारनि आखाइजों जोङो जोंनि बे डाइनिं हलखौ बेखेवना लानाय जादों। आरो बिनि उनाव जोंना दुलाराय बर' हारिमु आफादनि डेलिगेट हल अपेनिं दङमोन। बेखौबो जोङो जोंनिनो जायगानिनो MSc नि EC मिस्टार मलेन्द्र नार्जारी बिथांनि आखाइजों जों बे हलखौ बेखेवना लानाय जाबाय। बिनि उनाव फैदो दुलाराय बर' आइज अनसाय आफादनि डेलिगेट हल बेखेवथिनाय। दा बे हाबाफारिखौबो जोङो जायगानिनो देकापाम MPHC मिनि पाब्लिक हेल्थ सेन्टारनि बिबानगिरि एबा दायित्व थानाय मिस्ट्रेस ज्योतिका बसुमतारीनि आखाइजों जों बे दुलाराय बर' हारिमु आइज अनसाय आफादनि डेलिगेट हलखौ जों बेखेवना लादों। बेनि उनावहाय जोंनिनो BKWC नि भाइस चेयारमेन मानजाथाव सृजन बसुमतारी बिथांनि आखाइजों जोङो मार्केट प्लेसखौ जोङो बेखेवना लानाय जाबाय। दा जोंनि दासिमहालागै 16 जानुवारि 2023 गिबि सानाव जों बेफोर हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बानजाय आफादनि गासिबो खामानिखौ जों मावफुंना लानाय जाबाय। दा जोंहा आरोबाव जेबो बानजाय आफादनि मावनो गोनां खामानि गैथ'ला। जों आसा खालामदों जोंनि बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि SB गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 16, 17 आरो 18 बे सानथामनि हाबाफारिखौ दुलाराय बर' आइज अनसाय आफादनि गासिबो जिल्लाफोरनि आरो मिरु आफादनि बिबानगिरिफ्रा फैनानै दुलाराय बर' हारिमु आफादनि मिरु आफादनि बिबानगिरि जिल्ला आफादनि बिबानगिरि गासिबो बेयावहाय जथायै
खुंनो लानाय बे सानथामनि हाबाफारिया मोजां जाफुंथारगोन होननानै जों आसा खालामो। थैस'-थांस'ब्लाबो नाजादों, जोङो हाजासे जों नाजादों। आफादा जथेस्थ' गोबांथार बे गोसो होसारनानै खामानि मावदों। बे मिरु आफाद दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि मावथांखिफ्रा जाहाथे मोजाङै जाफुंथों, बिथांमोननि साननायफ्रा बिथांमोना मोजाङै जाफुंनो हाथों। जों बानजाय आफादनिफ्राय गसाइनि खोथायाव आर'ज गाबदों। प्रथमते शुभेच्छा जनाइছোঁ আৰু ভালকে সফল হওক। আৰু ইতিমধ্যে অসম বড়ো মহিলা সংঘয়ো মহিলাসকলৰ ওপৰত বহুত কাম কৰিছে আৰু সাংস্কৃতিক সংঘ বড়ো সমাজেও অসমৰ বহুত কাম কৰিছে আৰু কৰিবলগীয়াও বহুত আছে। তো মই ভাবোঁ এই বিষয়বিলাকে চাগে ইয়াতে চৰ্চা হ'ব। আৰু এতিয়া তেনেকৈ মহিলা চিজাৰিন আমাৰ বাঢ়ি গৈছে, তো এইবিলাক কেনেকৈ কমাব পৰা যায় বা বিভিন্ন ধৰণৰ শিশুসকলৰ মাজত কেনেকৈ কাম কৰিব পৰা যায়, চাগে এই বিষয়বিলাক তেখেতসকলে আলোচনা কৰিব ইয়াতে। আৰু মই ভাবোঁ এই বিষয়বিলাক মানে নিৰাময় হওক আৰু যিটো সংস্কৃতিৰ ক্ষেত্ৰত আজি আগৰ নিচিনা হৈ থকা নাই। কোনেও আজি দিনত এককভাৱে বসবাস কৰা নাই, বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজতে সকলোৱে বসবাস কৰি এতিয়া থাকিবলগীয়া হৈছে। আৰু তেনেকুৱা পৰিস্থিতিত ভাষা, সাহিত্য, সংস্কৃতি, কলা এইবিলাক ৰক্ষা কৰাটো খুবেই কঠিন হৈছে। আৰু এই বিষয়বিলাকৰ লগত এটা আৰ্থসামাজিক দিশো জড়িত হৈ থাকে। গতিকে আমি যেনেকৈ পশ্চিমীয়া সাজপাৰ আমি পৰিধান কৰোঁ, তো তাতে এটা সৌন্দৰ্য আমাৰ মানুহে চাগে দেখা পায় বা হয়তো কষ্ট এফেক্টিভ হ'ব পাৰে বা বিভিন্ন দিশ থাকে। গতিকে মই ভাবোঁ আজি বড়ো সাংস্কৃতিক সংঘয়ো সেই বিষয়বিলাকো নিশ্চয় ইয়াতে আলাপ আলোচনা কৰিব। কাৰণ আমাৰ এটা কমিউনিটিৰ মাজতে সেই বস্তুবিলাকৰ লিমিটেশ্যন আহি যায়। তো আমি লিমিটেশ্যন মানে বস্তুটো নাইকিয়া কৰিব লাগিব আৰু বজাৰ সমাৰ বা তাৰ পৰিসৰবিলাক বঢ়োৱাৰ কাৰণে প্ৰয়াস নকৰিলে তেতিয়াহ'লে এটা সময়ত আকৌ তেনেকুৱা ধৰণৰ বিষয়বিলাকে উল্টাটো আমাৰ সংস্কৃতিতে প্ৰভাৱটো পৰে। মই ভাবোঁ এই বিষয়বিলাক তেওঁলোকে আলোচনা কৰিব, সফল হওক, এইখিনিয়ে কামনা কৰিছোঁ। আৰু আজি আৰম্ভণিতেই আমাৰ কৃতি শিক্ষক এজনৰ নামতেই এই গোটেই মণ্ডপটো দিছে। মই তেখেতৰ বিদেশী আত্মাৰ সদ্গতিৰ কাৰণেও ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। আৰু তেখেতৰ অৱদান আছে কাৰণে তেখেতৰ নামেৰে এই মূল মণ্ডপটো উপহাৰ দিছে আজি গোটেই দুটাকে জাতীয় সংগঠনে। গতিকে আজি এই মণ্ডপৰ উদঘাটনৰ কাৰণে মই ইয়ালৈকে আহিলোঁ। গতিকে শুভেচ্ছা।